दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथांनि 152थि गोथार जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसुजों जथायै बाक्सानि हेडक्वार्टार मसलपुराव नैबे हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जों खुंफुंदों आरो दिनैनि बे खुंफुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा अहिंसानि जि पुजारी महात्मा गान्धी बिथांनि आदर्श सान्थौ सानस्रि माने हिंसा गैयै मोनसे समाज गायसननाय मूल्यबोधनि मोनसे समाज गायसननाय आरो समाज फोसाबनायनि गेजेरजों हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ आरो जायनि आदर्शनि गेजेरजों गणतान्त्रिक शान्तिपूर्ण बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायनि आन्दोलनखौ दैदेनदोंमोन नाथाय बिनि गेजेरावनो हिंसा थासारि गुबुन गुबुन माने साइडनिफ्राय सरकारि पक्षनिफ्राय खालामनायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजाव थांनाय 30 बोसोराव गोबां जाथाय घटना परिघटना गोबां सौग्राव सौसि संघात गोबां जालांबाय आरो गोबां जिउ खहा जाबाय बेखायनो दिनै जोङो लिरदों से नो टू भायलेंस एंड ड्राग्स माने हिंसा गैयै समाज गायसननाय आरो ड्राग्स मुक्त समाज गायसननायनि थाखाय जोङो दिनै फिरफिला बिरबाय बिनि उनाव महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावबाय आरो लोगोसेनो जोङो रेलि खालामबाय गोजोननि सान्थिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे महात्मा गान्धीनि जि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जोङो फिन खेबसेबाव स्पष्ट भाबै बुंनो नागिरो 2020 शान्ति चुक्तिनि उनाव बर' हारियाव जे मोनसे आर्म्स फ्री पिसफुल ससाइटि जोङो गायसननो हाबाय आरो जोंनि राजनीतिक सांबिधानिक अधिकारखौ लानानै जोङो थांना थानायनि जि सिमां नुदों लोगोसेनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो मोनसे शान्तिनि परिबेशजों हिंसा गैयै समाज गायसननायजों लोगोसे जोंनि जिखिनि अधिकारफोर दङ बर' एकर्डनि गेजेरजों मोननाय जोंनि अधिकारफोरखौ जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंनांगोन आरो महात्मा गान्धीया जि खोथाफोरखौ जोङो बुंनानै गालांदों बिथांनि आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन समाज आरो हारि दानायनि बेलायाव जोङो जेब्लाबो गोजोन आरो अहिंसानि मोन्थोरजों हारिखौ दानांगोन जि समाव ब्रिटिशफोरा बेसेबांबा मोनसे सुपार पावार बुहुमनि जेरावबो बिथांमोना माने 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 दमन खालामनानै दंमोन खुंनानै दंमोन महात्मा गान्धीया नन भायलेन्टनि मोन्थोरजों कुनु हाथियार गुलि बारुद लायाबासिनो बिथाङा माने बे सुपार पावार ब्रिटिशफोरखौ सोलोजों बोलोजों खायदा कौशल जायफोरा माने इक'नमिकेलि इन्डास्ट्रियेलिस्ट जायफोरा माने सोलोंथाइ बिथिङाव माने मजबुत राफोद गुनि गियानि बिसोरनियाव गासैबो क्षमता दंमोन किन्तु महात्मा गान्धीया बिथांमोनखौ नन भायलेन्ट रेसिस्टेन्सनि गेजेरजों नन भायलेन्ट प्रसेसन नन भायलेन्ट मुभमेन्ट एजाइटेसन माने कुनु रावखौबो आघात होआबासिनो डेमनस्ट्रेसन धरना बा नोङो क्विट इन्डिया मुभमेन्ट माने नन कपारेसन मुभमेन्ट दण्डी मार्च सत्याग्रह बे हाबाफारिफोरजों बिथाङा भारतखौ उदां खालामनो हादोंमोन आरो ब्रिटिशखौ होखारनो हादोंमोन एखे पन्थाजों बड'फाया 1967 मायथाइनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन जेराव गणतान्त्रिक मास पिपल रिभलिउसनानो बेयाव गुबै जायगा मोन्दोंमोन गुबुन गुबुन रोखोमनि बन्द होनाय जादोंमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोन्था रैखाथि इयुन जिखिनि परिकल्पना दङ इयुननि जिखिनि मोन्थायफोर दङ बेखौ मोनफुंनायाव गणतान्त्रिक नन भायलेन्ट जिखिनि एक्टिभिटि आरो एक्सननि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो स्पष्ट बुंबाय गोजोन्थों।